गिटाराव गाइसोरखौ हमबाय बिनि उनाव आंबो गासैखौबो आं गोसो गोरबोजों हामलायथिनायखौ जासिनाय जाबाय लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय सफैनो हानाय बङाइगाव आंनि निजिनि बेवहाय बेयावफोर आरो गुबुनफोरनिफ्राय फैनो हानाय आंनि कृष्ण सिबिनि बिथांमोनखौ आं हामलायनो बयखौबो गोसो गोरबोजों आंनि हामलायथिनायखौ आं जासिनाय जाबाय लोगोसे जायफोरनोखि मावग्रा जायफोर सफैयाखै बिथांखौबो आङो गोसो गोरबोजों हामलायथिनाय जासिनाय थाबाय आङो नैबे जेनोखि प्रग्राम जिसु साजायनाय दिनखौ आङो आंनि न'आवहाय दिनै मोनसे लादों बेनो जाबाय आङो जिहेतु न'आव थाङोब्ला आङो हटार ससाइटिनि हटार मन्दिरनि मानसिमोन दिनै आं गोदानै रमान केरिखौ आं मोननो हादों रमान केरि मोननायजों लोगोसे आं गोबां रंजानाय दंखाय दिनै आं बे प्रग्रामखौ आंनि न'आव लानाय जाबाय आरो रंजानायजों लोगोसे इसोरा आंनि न'खरजों लोगोसे जेसेबां बे गामियाव दङ मेम्बार्सफोर बयखौबो जाहाथे इसोरा आशीर्बाद होयो बेखौ आं आसा थिनानै बे प्रग्रामखौ लानाय जादों बेनिखायनो आंनि न'खरनि लागै आरो आंनि फिसाजोनि लागै आंनि फिसाफोरनि लागै आरो लोगोसे आंनि बे समाजनि जिनिखि उन्दै उन्दै गथ'फोर दं बे उन्दै उन्दै गथ'फोरा जाहाथे फरायनायाव जौगानो हायो लोगोसे आखल गियानफोराव जाहाथे इसोरनि बायदि फरायलांनो हायो गेदेरफ्राबो जायफोर गार्जेनफोर दं गार्जेनफ्राबो जाहाथे फिसा फिसौफोरखौ मोजां जोथोन लानानै जाहाथे दैदेनलांनो हायो बेखौ आसा थिनानै दिनैनि बे प्रग्रामखौ इसोरनो बिसोरनो थाखाय आङो खावलायनाय थाबाय बेखौनो लादों आं दा बिनि थाखाय जाहाथे बिसोरना होयो बे खावलायनाय क्रुसनि हांखो जों गोजौसिनथाराव इसोर आफाखौ हामबाय होनि मानोना इसोरा दिनैहाय जोंनि बे मण्डलियावहाय जोंखौ गोदान न'खर हिसाबै बा गोदान व्यक्ति हिसाबै जोंनोहाय जगायनानै होबाय आरो बेजों लोगोसे बे न'खरनि गार्जेना जोंखौहाय गावनि न'खराव हांख्रायदों आरो जों बिथांनि हांख्रायनाय बायदि जों दिनैहाय इसोरनि अननायजों बेयाव नुजाफैबाय आरो जों दिनैहाय मिथिनो हायो दिनैहाय गोथार जहननि सान मानोना गोथार जहना जाजेननायनिफ्राय लानानै जिसुनि साखिमोन आरो जिसुनि गाहाम खौरांखौ लिरदोंमोन बेनि थाखायनो जोङो गोथार जहनखौ जों हामबाय होनि आरो जोंनि जिउ खुंनायफ्राव आरो इसोरखौ फोथायनायावहाय गोथार जहना जोंनोहाय इसोरखौ खुलुमनायाव थुलुंगा होनाय बायदि आरो गथायो बे न'खरनिनो जायनाखि आयं गार्जेन आरो आयंजो आरो बिनिनो गथ' गथाय बिसौफोर बिहामजो साफ्रोमबो खौसेथियै बिसोर गोथार न'खर खुंनो हानाय बायदि जेब्लायबो इसोर आफाया गावनि सारिनायनि गेजेरजों बे न'खराव जोबनो गैयै बिसिनि गथ' गथायफोरनो आरो न'खरनि गार्जेननोहाय इसोर आफाया बोरखौ होथों आरो जिसु सारि जाय सानावहाय बे न'खरजों लोगोसे खाथि खालायाव थानाय जेसेबांनाखि बिनि बिदा फंबायफोर साफ्रोमबो जाथि बंस'फोर बयबो खौसेथियैहाय इसोरखौ हामबाय होनो हानाय बायदि पर्वनि आरोबाव मारिनाय खोथा फैबाय खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय फोरमानजों लोगोसे दङ हिन्जावफोरनि गेजेरावनो बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रानि गोरबोनि फिथाइ जिसु नाय आं पर्वनि लेंजों खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय फोरमानजों लोगोसे दङ हिन्जावफोरनि गेजेरावनो बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रानि गोरबोनि फिथाइ जिसु आरो खौरांनि बेदर जाबाय खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय फोरमानजों लोगोसे दङ हिन्जावफोरनि गेजेरावनो बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रानि गोरबोनि फिथाइ जिसु इसोरनि बिमा जोंनि थाखाय बे समायथाव जानाय बायदि जों बिनि अफरबो जोंखौ खावलायो नोंनि अननायखौ जै मैखुनाव लहर जेरै जों आत्मानि खोथानायजों नोंनि बिसानि सारि जानायखौ मिथिनान
बिनि दुखु आरो क्रुसजों सिखांफैनायनि समान जानाय बायदि जोंनि फोरबो ख्रिस्ट'नि गेजेरजों बिफा आरो फिसा गोथार जिउ बाख्नाय जाथों बिफा आरो फिसा गोथार जिउ बाख्नाय जाथों बिफा आरो फिसा गोथार जिउ बाख्नाय जाथों जों गसंगासिनो जों बिसिगोन गोसो गाबनाय अनजारा फंबाय बिनानावफोर जोंनि बोखांग्रा फोरबो ख्रिस्ट' जोंनि गेजेराव फैनो होननानै बिदों दिनै जिसु सारि जानायनि सान बे सानखौ इसोरा फैनानै गोथार खालामबाय बे सानाव गोथार बुलि बावनो थाखाय जेरावबो जोंनि फंबाय बिनानावफ्रा गिर्जा न'आव ज' जायो बिसोरो लोगोसे इसोरखौ खुलुमनायाव जोंबो ज' जानि गावनि गोसो मोदोम जिउ मावनाय थांनाय दंनाय मानि गासैखौबो फोरबोनो गथायदों इसोरनि अननाया गेदेर जोंनि थाखाय बियो मानसि जाफैदोंमोन जोंनि पापफोरनि थाखाय बियो क्रुसाव थैदोंमोन जोंबो गाव गावनि पापनि थाखाय गोसो गाबनानै माहा बिनि गोसो गाबनाय मेथाइ दहा 1 नम्बर लानि ओ नम्बर 7 ओ फोरबो बयनिबो इसोर दहा 1 नम्बर ओ नम्बर
आरो नोंसोरनो जोबनो गैयै जिउखौ फोरमायो जाय बिफाजोंमोन आरो जोंनो नुजाहोजाबाय जों नुनाय आरो खोनानायखौ नोंसोरनो फोरमायो जेरै नोंसोरबो जोंजों लोगो जानाय बादि आरो जोंनि लोगो जानाया बिफाजों आरो बिनि बिसा हौवा यीशु ख्रीष्टजों जों बे मुवाफोरखौ लिरदों जेरै नोंसोरनि रंजानाया आबुं जानाय बायदि बेनो इसोरनि सेथि गानखौराङा C number 17. C17. Nong khai